जों गारिलाय मानो गारिलाय गोबोरखिखौ हाब बिमाखौ गोबोरखि गारनो थिनलायबाय नोङो मिसा कइसे কি কয় अ एकदम माबा जाजोब्बाय आरो ना बागानाव बारा खामानि मावला बागानाव चौरी गिला आजकल काम करे नहीं लगे ने बागानाव काम नकरे न हाय एवरीवन नोंथांमोनखौ जोंनि बे दा बड' कापल इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय थ' बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो जों गारिलाय मानो गारिलाय गोबोरखिखौ हाब बिमाखौ गोबोरखि गारनो थिनलायबाय नोङो बिमा बा सिन्दुर फुनानै नोङो माइ गायगोन नामा दिनै माबा बेलेगावसो थांनो ओंखारदों सिन्दुर फुनानै माइ गायहैनो नागिरदों बियो नै देलायलायो मेकआप लालायो सिन्दुर फुनाबा मालायफोरना बेरायहैनायावसो मेकआप लायो बेना माबायावसो माइ गायनायावसो मेकआप लानो नागिरला मेकआप लाखो मिथिखायो आंखौ मानसिफ्रा मेकआप लाया होनना थांसां दुब्लियाव ट्रेक्टर हालेवनाया हादोंना हायाखै नायोना माइ गायसिगोन दिनै खोथियानो जायाखैमोन नालाय बेखायनो खोथिया रायैखायनो गायनो मोनाखैमोन आरो हाजिराफोरखौ मोनलायलाया खामलाफोरखौबो नै खोथियाखौ रानखांजोब्बाय आं दहायनिया खोथिया राननानै फुदला जाजोब्बाय मानसिया फुदला जाजोब्बाय नो ओमफ्राय दायो आङो बै मोनसे बारनायाव थांनो नागिरदों आरो माबा जादों आं नै आखाइफोरखौ नायजाला नै मटर जादों मटर एवना होगोन दा ओमफ्राय नै खोथिया बेखौ लांबावनांगौ बैथिं ट्रेक्टर एवदों आरो ना बैथिं ट्रेक्टर एवदों बिदि थांनो नागिरदों आं दायो बोरमाबो लांजोबखाबाय मोसौबो लांजोबखाबाय बोरमाखौ दोननानै दोनसै ओमफ्राय ओरै बारनानै थांसै आं दायो लोगोफोर दायो आङो नै खोथियाखौ लांनोसै खोथिया सोना लांना मनायाव सुजा जागोनथाय मोननैल' जागोन नामालै आयदाय मोस्रोम गोसा दंलायबावोसो गासिगोनलै जायाबाथाय मनजाय मोनब्रैल' जादों माथो मोनबा उल्था गासिनाय नेम दंखायो आंना दायो बानोसै लोगोफोर आङो बेखौ खदालजों एसे ट्रेक्टरनि आलि बायनाय थांनायाव जय श्रीराम जय भोलेनाथ वाह केला आड़कर किली हालेवगासिनो दङ जोंहानि आदैसो बेबो आदैयानो हालेवगासिनो आरोना ओमफ्राय नै बेहाय खोथिया रानबावनांगौ दङ बै बारनायाव न' खाथियाव खोथिया रानबोखांबाय ओमफ्राय गायग्राफ्रा फैथ'वाखै टाइम जायाखै नालाय 8टासोआवसो फैयो गायग्राफ्रा आलि बायनायखौ खोबाय आङो दाबनै गायगोन आरो दिनै
दै बारनानै दाबसे ओमफ्राय न' खाथियाव दाबसे नैबेहाय दैयानो खुरखाजोब्बाय नैबे दाबसे न' खाथियाव दाबसे सानजौलायबासो फैयो बिलाइ जाग्रा गोजासो माइ गायग्राफ्राबो साफात खाग्रा आरो गोसोमफोर खावब्ला सिब्ला मोनजोब्बाय आलि खोनानै नै हालेवगासिनो आरोना हा लोगोफोर नै माइ गायग्राफ्रा मोनफैजोब्बाय गासिबो ओइ थियायै नै चक्री गिला दे गायद' जल्दी दिनैसो फार्स्ट टाइम माइ गायगोन जोंहा नै ओमफ्राय माबाबाय आग लाबाय नोंसोरो लाबोबाय दहायनो नैबे खावसे बैसे खावसे दङ आरोना न' खाथियाव बिनिखौ गायग्रोसिगोन बिसोरो ओमफ्राय मा खालामखो ना जेबो खालामथ'वाखै दा गायनो रोङा रोङा मोनलायलायदां माइ गायग्राफ्रा नै चक्री गिला আজি ধান ৰোৱানি কৰিব আমাৰ ঘৰত পুৰা দে দে অকণমান কৈ দিবি ইয়াতে ক'ত পৰা আহিছে আদৰ্শ আপোনালোকৰ ধান ৰোৱানি কৰিবৰ কাৰণে আহিছো দে চক্ৰী গিলা আজি পুৰা ধান ৰোৱানি কৰিব বাগান কেৰ লাগে নাই লাগে বস্তি কে লাগে আৰু আহিব লাগিব দেই गासिबो फरायनाय गोजासै बिसोरो माने सब फरियासैना रन्दे गासिबो एकदम माबा जाजोब्बाय आरोना बागानाव बारा खामानि मावला बागानाव चक्री गिला आजकाल काम करे নাই লাগে নে বাগানত কাম নকৰে ন কৰে কেতিয়াবা না টাইমটো মিলালে কৰিব লাগিব नै गायबायानो आमफ्रायाबो गायबाय नै अबेयो आफाया अबाव थांखो आफाया अबाव लांखो खोथियाखो आफाया लाबोगोन बा बेयावनो लाबोगासिनो दं गायसोरखौ फन खालामहैफिन माबार ओरैजाय थिनहर माबार हारांनाव हरदेरनो हाबैनांगौ आखानै फैबावबाय लोगोफोर बैथिया माखासेया गायखांबाय 16 নম্বৰ केर লাগে ইয়া আহি আছে এতিয়া এইফালে যাবি এফালে যাবি এইফালে এই ইয়াত নদী পাৰ হয় সব চক্ৰী লাগে ওইটা যাবি হা এইফালে যা এইফালে ओइ बेराफाले दासो फैदों बिसोरो न'खौ नुवाखैमोन ओमफ्राय दायो आं ओरैजाय थांगासिनो आरोना थ' लोगोफोर नै बेहाय हाम्फेजों आइजों गायनानै थांग्रोबाय आरोना खावसे एसेनो माने माइ दिनैसो फार्स्ट गायजेनदों नालाय जोंहा बेनिखायनो नैबेहाय आग लादों आरोना नै बिदि फुजा होयो गय फाथै बावो आरो बिबार होनानै नै थास' दंफां गायनांगौनो ओमफ्राय थुलुंसि गायबाय ओमफ्राय आलारि बाथिबो सावदों बिसोरो थावा जोब्बाय
ओमफ्राय बैहाय गायहैग्रोबाय आरोना बिसोरो आं दहाय आलि खोनानै ओमफ्राय खोथिया राननानै लाफैस्लाबनो मोनासै आग लानाय भिडिअखौ होमबाबो दायो खिथाबाय आरोना नोंथांमोननो फार्स्ट माइ गायजेनबा माने बिदि खालामो आरोना नेम जाहाथे जोंनि आबाद मावनाया मोजाङै मोजां फिथाइ मोननो हायो बेफोरबायदि लोगोफोर नै गायखांजोबफ्रामबायानो आरो बैथिं दंबावो नै गायगासिनो दङ नै गायगासिनो पारिलेकटो आरो बेसे नाय न बैहाय न' खाथियाव दंबावो बिना जोब्बाय गायनाया साहा बानायनो थांसै आं बुट एवनो लायनांलाथाय खोथियाखौ बैयाव 6था दङ गायगासिनो बिराद सान्दुं गोसा पानी प्यास लगी गरम है ना गायखांजोब्बाय आरोना लोगोफोर नै नायनो हागोन फुरा नैबे दंबावोमोन बेयाव जोसा ओमफ्राय माइब्रा गायगोन आरोना बेखौ उनाव ओमफ्राय बे नैबे ओरैजाय बेलेग जायगायाव गायबावनांगौ दङ बे खोथियाखौ दोनसिगोन ओमफ्राय दायो एसे थाब गायखांबाय आरोना बिसोरो 11:30आवनो गायखांदों 11:30बो जायाखै किमान होइसले 11:25 তে শেষ হৈছে না 11:25आवनो बिराद स्पिड गायखायो आरोना बहुत स्पिड रुवानि करे एन्टे जेक पाइटाराव निसना रुवानि करे इতিয়া जलफान खायासे কি খাই আছে मटर ना साना मटर गोरान जादों नै सक्रि गिलाक আৰু আহিব লাগিব দেই এইটো কেনেকুৱা আছে হা नै लोगोफोर माबा इयो কি কয় এইটো হিৰিত আদিবাসীত কি কয় হা ইংলিশতে জানো মাত্র প্লাম বলে কয় প্লাম মিছা কৈছে নাজানো আমাৰ দেশত কি কয় কি কয় আউৰা আউৰা অ আউৰা गोखैथार गय दंबावोहाय गय खावनाय साहा होबाय आरो गायखांजोबनासो लोंखायो साहाखौबो ओमफ्राय नै साहा रानदों বন্তি গিলা যাব আৰু সাবস্ক্ৰাইব কৰিব দিবি কোনা ক দাদা চ্যানেলটো সাবস্ক্ৰাইব কৰি দিব আৰু কি কম লাইক কৰি দিব কমেন্ট কৰি দিব ধন্যবাদ থাকিল দেই আজি ধানটো ৰুৱানি কৰি শেষ কৰি দিলে আৰু আহিব লাগিব দেই যা थांबाय आरो ना बिसोर लोगोफोर दे थेंक इउ नै बिसोर 16 नाम्बारनि थांसिगोन बिसोरबो आरो आइबि हा माबाफोर